हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय PNRD नि जिथु पस्ट ओंखारदोंमोन 1324 दा बेनिनो फुल अफिसियेल नटिफिकेसन लाना फैदों बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मोजां मोनोबा खनसे लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोनबाय थागोन दा बेनि एप्लाइआ अनलाइन जागोन हौवासाफोर हिन्जावसाफोर गासैबो अल आसामनि केन्डिडेटआनो एप्लाइखौ खालामनांगोन गासैबो डिस्ट्रिक्टनिफ्रायनो दा बेनिखायनो जों नायनोसै अफिसियेल फुल नटिफिकेसन गोबाव खालामालासिनो नाथाय लोगोफोर मोनसे खोथा जेरावनोखि नोंथांमोना बांसिन माने एप्लाइखौ खालामनो हागोन बा एलिजिबल जागोन बेखौनो आं नोंथांमोननो खिथाग्रोगोन माने बाखि गासैबो नोंथांमोना इन्जिनियारिं खालामब्लासो एप्लाइखौ खालामनो हागोन माने एसे गिदिर गिदिर पस्टआव नोंथांमोना इन्जिनियारिं खालामब्लासो एप्लाइखौ खालामनो हागोन बा नोंथांमोना इन्जिनियारिं माने पास खालामनाय जायोब्लासो केन्डिडेटआ एप्लाइखौ खालामनो हागोन गिदिर पस्टआव दा बेनिखायनो जों फिसाखौ नायग्रोगोन दा बेनि एप्लाइआ स्टार्ट जागोन 2 फेब्रुवारिनिफ्राय आरो लास्ट डेटआ 16 फेब्रुवारिसिम थाहैगोन नोंथांमोना एप्लिकेसन फिस नाङा निल जागोन बियो एप्लाइ खालामनायाव पेमेन्ट दाननाङा दा बेनिखायनो जों नायनोसै बेवहाय फिसा पस्टआव जों नायग्रोनोसै जेरावनोखि नोंथांमोना बांसिन एप्लाइखौ खालामनो हागोन गासैखौबो होनांगौब्ला जोबोर गोलाव जागोन भिडिअआ बेनिखायनो आं डाइरेक्ट बारनोसै सिरियेल नाम्बार 7आव आं खिथाखाबाय लोगोफोर बांसिनावनो इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन होनना बुंदों मोजां मोजां गिदिर पस्टआव बेखायनो आं नोंथांमोना जेराव बांसिन एप्लाइखौ खालामनो हागोन बेखौनो आङो इम्परटेन्ट होनना साननानै डाइरेक्ट बारखाबाय दा बेनि खामानिया MGN रेगानि दा बेहाय पस्टआ जाहैबाय नोंथांमोना नैबाव नुनो मोन्दों नैबे जाबाय ग्राम रजगार सहायक दा बेहाय पस्टआ दङ भेकेन्सिया 723 बैसोआ 25निफ्राय 40नि गेजेराव जानांगोन होनना बुंदों खिन्थु STब्ला नोंथांमोना 45 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनि दरमाहाया 11,250 पार मान्थ नोंथांमोना मोनगोन दानिया फैदो क्वालिफिकेसना जाहैबाय बेवहाय लिरनाय मथे ग्रेजुवेट जाथारनांगोन बेनिफ्राय पार्सेन्ट थाथारनांगोन बेनो जाबाय 50 गैयाब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हानाय नङा 50 थाथारनांगोन ग्रेजुवेटआव मोनसे खोथा मोजां खोथाबाव बेनो जाबाय जायफोरनिखि नोंथांमोना डिग्रिखौ अपेननिफ्राय पास खालामदों अब्लाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जुदि 50% दङब्ला दा बे लोगोसे केन्डिडेटखौ होनदों माने मबाइल नोंथांमोना रोंनाय जानांगोन नोंथांमोना माने मबाइलाव एप्लिकेसन्सखौ थुनो रोंनाय जानांगोन होनना बुंदों माने इनस्टल खालामगोन नोंथांमोननि फनाव आरो बेवहाय नोंथांमोना खामानिखौ मावनांगोन दा बेनिखायनो नोंथांमोनखौहाय बुंदों जे लकेल लेंगुवेज रोंनाय जाथारनांगोन जेरै बर' एसामिस नोंथांमोना रोंनाय जानांगोन मानो होनोब्ला नोंथांमोना फिल्डआव थांनानै खामानिखौ मावनांगोन दा जों नेक्स्टआव थांबावनोसै जेराव नोंथांमोना बांसिन एलिजिबल जागोन बेहायनो जोङो डाइरेक्ट नायग्रोगोन दा जों फैबाय बेनिखायनो 10 नाम्बार सिरियालावहाय बेवहाय बुंदों लोगोफोर बेनि पस्टआ जाबाय बेवहाय नुनो मोन्दों ग्राम पन्सायत कअर्डिनेटर दा बेवहाय भेकेन्सिया दङ 291 बैसोआ एखेयानो दरमाया एखेयानो दा बेनि क्वालिफिकेसना जाहैबाय नोंथांमोना ग्रेजुवेट जानांगोन कमार्सनिफ्राय आरो 60% थानाय जानांगोन होनना बुंदों लोगोसे 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटार नोंथांमोना कर्स सार्टिफिकेट खालामनाय बा थानाय जानांगोन लोगोसे एसामिस इंलिश हिन्दी रोंनाय जानांगोन दा जों थांबावनोसै नेक्स्टआव बाखि नोंथांमोना बे 9 नाम्बाराव नोंथांमोना BPM पस्टआव इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन भेकेन्सिया 137 नुनो मोन्दों आरो बैसोआ 25निफ्राय 40 सेलेरिया 20,000 पार मान्थ नोंथांमोना मोनगोन लोगोसे बिनि इन्जिनियारिं नोंथांमोना पास खालामब्लासो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो एक्सपिरियेन्स बिनाय जादों दा जों फैबाय नेक्स्टआव जेरावनोखि इजि नोंथांमोना बेवहायबो एप्लाइखौ खालामनांगोन नैबे जाबाय सिरियल नाम्बार 6आव नोंथांमोना नुनो मोन्दों MGN रेगानि दा बेनि पस्टआ जाबाय एकाउन्ट एसिस्टेन्ट ब्लक लेभेलाव जागोन 44 भेकेन्सि दङ बैसोआ एखेयानो दरमाया एखेयानो 11,250 पार मान्थ नाथाय नोंथांमोना कमार्सनिफ्राय 50% थानाय जानांगोन एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना बेवहाय माने बे एकाउन्ट एसिस्टेन्ट थ' बेनिखायनो नोंथांमोना जिखुनु जाया कमार्सनि स्टुडेन्टब्लानो 50% लानानै पास खालामदोंबा ग्रेजुवेटखौ एप्लाइखौ खालामनो हागोन बेवहाय दा जों बेहाय फैबावबाय कम्पिउटार एसिस्टेन्ट 5 नाम्बार सिरियाल MGN रेगानिनो बेबो खामानिया आरो बे भेकेन्सिया 25 दङ बैसोआ एखेयानो 25निफ्राय 40 जुदि नोंथांमोना STब्ला 45 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनांगोन जेरावबो पस्टआव नोंथांमोनाहाय 5 इयार्स एज रिलेक्सेसन मोन्दों STPआ दा बेहाय बुंदों ग्रेजुवेट जायोब्लानो एप्लाइखौ खालामनांगोन बेवहाय जिखुनु जाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुवेट जायोब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन खिन्थु 50% थानांगोन लोगोसे नोंथांमोना कम्पिउटार नलेज रोंनाय जानांगोन होनना बुंदों जेरै बेवहाय माइक्रसफ्ट वर्ड माइक्रसफ्ट एक्सेल माइक्रसफ्ट पावार पइन्ट नोंथांमोना बिदि रोंनाय जानांगोन आरो लोगोसे लकेल लेंगुवेज रोंनाय जानांगोन बर' एसामिस नोंथांमोना रोंखायो बेखौ टेनसन लानाङा दा बेफोरबायदि गिदिर गिदिर पस्टआ माखासे दङ जेरै बेवहाय MIS अफिसार दा बेफोरबायदि पस्टआव नोंथांमोनाहाय माने इन्जिनियारिं खालामनाय जायोब्लासो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिखायनो आं बेखौ नोंथांमोना जुदि नायनोब्ला जायफोरनाखि कर्स खालामनाय दङ बा नोंथांमोना इन्जिनियारिं खालामनाय दङ एप्लाइ खालामनो गोसो नोंथांमोनाहाय PDF फाइलखौ डाउनलड खालामदो डिसक्रिपसननिफ्राय आरो गासैबो डिटेल्सखौ नायदो दानिया मोजां खोथाया जाहैबाय जोंहा बेहाय रिजार्भेसन होनाय दंखायो डिस्ट्रिक्ट वाइस नङा माने कास्ट वाइस भेकेन्सि होनाय दङ नोंथांमोना बेहाय नायनो हागोन आं नोंथांमोन दायो देखायनोसै बे जाबाय लोगोफोर भेकेन्सि वाइस दङ माने रिजार्भेसन वाइस दङ नोंथांमोना बेवहाय नायदो दा जोङो सिम्पलाव नायग्रोनोसै बेवहाय जों मोनबाय
10 नाम्बाराव दङ ग्राम रजगार सहायक दा बेवहाय पस्टआव दङमोन 723 दा बेनि गेजेराव एसटिपिआवबो जोबोर बुरजा दङ जेरै बेवहाय दङ एसटिपिआवहाय नुनो मोन्दों हौवाफोरा दङ 72 लोगोफोर आरो हिन्जावफोरा दङ बेहाय 22 भेकेन्सि नुनो मोन्दों नोंथांमोना बेवहाय जोबोर मोजां भेकेन्सि मोन्दों हौवाफोरा 72 दङ एसटिपिआव आरो नैबे जाबाय 22 हिन्जावफोरनि थाखाय थ' बेहाय हिन्जावफोर हौवाफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनोसै लोगोफोर क्राइटेरियाखौ नायोब्ला नोंथांमोना मिथिखाबाय जे आसामनि जाथारनांगोन होनना बुंदों लोगोसे नोंथांमोना माने माखासे जिथु माने गोनां इम्पर्टेन्स नोंथांमोना बेखौ इन्सट्राक्सनखौहाय पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै होदो गासैखौबो बुङोब्ला भिडिअआ जोबोर गोलाव जायो थ' लोगोफोर बेनिखायनो आसा खालामो गाज्रि मोना दा माबोरै एप्लाइ खालामगोन होनोब्ला बेनि वेबसाइटआ जाहैबाय sird.assam.gov.in नोंथांमोना नैबे वेबसाइटनिफ्राय एप्लाइखौ खालामबानो जाबाय डेट जानाय लोगो लोगो 2 फेब्रुवारि जानाय लोगो लोगो आरो बिनि लास्ट डेटआ 16 फेब्रुवारि लोगोफोर दा बेनिखायनो लोगोफोर आं आपडेटखौ दोनथ'बाय जुदि नोंथांमोना माबाफोर कनफिउस जादोंब्ला कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय हानायसेबां रिप्लाइखौ होनो नाजागोन